आरो बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गोदान दिल्लीयाव बेवहाय रेलि हाबाफारि लादों, गोलाव लामा हान्जा सुनाय हाबाफारि लादों। बे समाव जोङो बिटिसिनि बुंथिगिरि बिथां कातिराम बर' बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। आफादनि 73थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा दिल्लीयाव गोलाव लामा हान्जा सुदों, मा फोरमायगोन? बे बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै मोनसे गेदेरथार बेवहाय सुबुं हान्जा सुरनाय बेवहाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जे थांनाय गोलाव सम जि बर' रायजो राजानि जिखिनि मोन्थाय, बर' रायजो राजानि जिखिनि दाबि दावाफोरखौ लानानै जि गोलाव सोमावसारनाय, बे गोलाव सोमावसारनाया जोंहा जादोंमोन आरो 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन सुक्ति, बे बिटिआर गोजोन सुक्ति जाखांनायनि उनाव बेवहाय मोनसे गोजोन थासारि जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फैदों। बेयो बड'लेण्ड ओनसोलनिल' नङा, बेयो माने सा सानजा भारतावनो बेयो मोनसे गोहोम खोख्लैदों आरो बे जि मोनसे बिथा, बे बिथाखौ लानानै आथिखालाव बर' माहारिया जौगानायनि फारसे बेखौ आवगायबाय थादों आरो बे जिखिनि आथिखालनि जिखिनि मोनसे थासारि, बे थासारियाव जि मोनसे गोजोन थासारि, बेखौ गमामायैनो जोंनि बर' माहारियाल' मोनदाङाखै, बेखौ गुबुन गुबुन माहारिफ्राबो मोनदांदों, दिल्लीयाव थाग्रा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो मोनदांदों आरो दिनैनि बे गोजोन हान्जा सुरनाय, बे गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो भारतनि जि केपिटेल, बे केपिटेल दिल्लीनिफ्राय जोंनि जि मोनसे गोजोन हान्जा सुरनाय, बे गोजोन हान्जा सुरनाया गमामायैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलल' नङा, बेयो बे भारतजों लोगोसे बुहुमावनो बेयो मोनसे गोजोननि जि मोनसे खौरां, बे गोजोननि मोनसे खौरांखौ होनो हागोन। जिहेतु बड'लेण्ड महोत्सब जादोंमोन, बेवहायबो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा माखासे खोथा फोसावलांबाय, बेनि बागै मा बुंगोन नोंथाङा? बेखौनो मैया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आरो बे हाबाफारियाव बिथांनि जिखिनि बिबुंथि, बे बिबुंथिनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर सान्थि गोरोबथा, बे गोरोबथानि गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलजों लोगोसे सा सानजा भारताव जि मोनसे गोजोन थासारिया फैदों, बेखौ जों गासैबो मोनदांदों आरो बिथाङा जिखिनि माने मावनो गोनां थानाय, जिखिनि माने मावनो गोनां दंबावो, बे मावनो गोनां बिटिआर सुक्ति हिसाब, बिटिआर सुक्तिनि जिखिनि मावनो गोनां हाबाफारिफोर, बे मावनो गोनां हाबाफारिफोरखौ बिथाङा गावगायनि बिबुंथिजों बेखौ माने मावनायनि जि मोनसे बाथ्रा, बेखौ थोंजोङै बुङाखैब्लाबो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दे भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जेब्लाबो बर'फोरजों दोङो होननानै बे मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरो बेनिफ्रायनो जोङो मोनथिनो हायो दे आथिखालाव जोंनि जिखिनि मोनसे बर'फोरनि जि मोनसे जौगानो गोनां, बे जौगानो गोनां जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ जोङो बिथांनि बिबुंथिनिफ्राय जोङो मोनदांनो हायो। जिहेतु दिल्ली बायदियाव खम सुबुंनि बर'फोराबो दिल्लीयाव रेलि खालामनो हादों, माबायदि? दा बेखौथ' जिखिनि माने बेखौ बानजायनाय गौथुमफोर, लोगोसे बर' माहारिखौ आङो नोंथांनि खौरां बिजोंजों आं बेखौनो साबायखर होनो नागिरदों। जोंहा बेवहाय दिल्ली हिसाबै जोबोद खम बर' सुबुङा बेवहाय रायजो जायो, जोबोद खम बर' सुबुङा रायजो जायो आरो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय, आसामनिफ्राय आरो आसामनि बाहेरनिफ्राय आरो भारतनि नेपालनिफ्राय बेबायदि भारतनि बाहेरनि नेपालनिफ्रायबो बेवहाय फैनानै बाहागो लाफैदों आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव, आसामाव थानाय गुबुन गुबुन सात्र संगठनफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बियो गमामायैनो जोंनि जि मोनसे बड'लेण्ड ओनसोलाव जि मोनसे गोजोन थासारि, बड'लेण्ड ओनसोलाव आथिखालाव जि मोनसे जोंनि बे खौसेथिखौ जोङो नैबे रेलिनि गेजेरजों फोरमायनो हादों आरो बेबायदिनो मदद होलायनायनि गेजेरजों दिनै जोङो दिल्लीनि जि मोनसे भारतनि जि मोनसे राजथावनि, बे राजथावनियाव जोङो गेदेरथार जि मोनसे सुबुं हान्जा सुरनाय, बे सुबुं हान्जा सुरनायखौ जोङो लानो हादों। जिहेतु बिटिसिनि बुंथिगिरि बिथां कातिराम बर' बिथाङा बे रेलि हाबाफारियाव बाहागो लादों। बे रेलि हाबाफारियाव बाहागो लानानै बे रेलिया लानाय हाबाफारिखौ माखासे खोथाखौ बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय। बे समाव जों केमेरा पार्सन बिथांखौ रेलि खालामनाय हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेफोरबायदि गोलाव लामा हान्जा सुरदों, बे समाव आङो केमेरामेन बिथांखौ बर' खौरांनि गेजेरजों दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। र
पस्ट खालामदो